दिमागावहाय दस्रा साननानै हौवाखौ गारो आरोना हौवाफोरनावसो हौवाफोरनाव बिराद गोरोन्थि दं दै हौवाफोर नाथाय हौवाफोर नोंसोरनाव बिराद दाय दंनो गाव गावनि खिथुनि खिखौ एरख'ग्रो सिगां बिनि उनाव मालायनि खिथुनि खिखौ एरख'इबानो जाबाय हिनजावफ्रा मानि थाखाय खारो आयौ मासे गियान गोनांलै न'आवहाय नोङो न' बां मोनसे लुनो हाया बिसोरो बरिया गोजानाव थाङो 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोरनि उनावसो बिसोरो न'आव फैयो सोर हिनजावफोरजों लाइन मारियो सोर हिनजावजों मा खालामो न'आव थाखा थाइसे हरा 4 बोसोर 3 बोसोर थाबाबो न'आव थाखा फैसा थाखा हरा बिनि थाखाय जे हिनजावा खर' गाज्रि जानानै मानो थानो लाबाय माय गड मा इसिबां गियान गोनां मानसि अबेयाव दंमोन अबेयाव थाखुमानानै दंमोन इसिबां दिननि उनाव दिनैसो ओंखारबाय बिदि गियान गोनां हिनजावफ्रा थ' लोगोफोर भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दिवाली होननानै जासिहरबाय आरोना हेपि दिवाली गासैबो मोजाङै मोजां बमा गावनानै मोखांफोराव दा बेफ्रुथों मा होनो मोजाङै मोजां बमा गावनानै इन्जय खालामलांथों लोङै जायै इन्जय खालामलांथों बेखौ बोर बिनानै होबाय आं नोंथांमोननो आरो मोनसे बुंबावनि आंनि इउटुब चेनेलाव जाय गोदान नायदों प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय फेसबुक पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय अननानै एसे एकदमबारे आसि बिमाखौल' थुयै होबानो जाबाय आरोना आसि बिमा थुनायाव फैसाबो थाङा आरो सायाबो बिदि थुनानै होबानो जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गियानानो मा होनो मेलेमाव भर्ति जाजोब्बाय आरोना बिथांमोननियाव एकदमबारे मानसिफोरखौ गियान होलायनो हानाय बिदि गियान जाबाय बिथांमोनाव ओंखारदों दै लाइन साफा सानै ओंखारबोहांगासिनो दायो सिगां अबेयाव सिरि थाखुमादोंमोन नोंथांमोना बै मानसिफोरादि गोदाव सोराव जानानै अबाव मा जालांगासिनो मानिफ्राय बेखौ मानो नायाखै नोंथांमोना बिसोरखौ बुजायनो नाजादो मानो थाखुमाना थानायमोन बेखौ नायग्रोबाव आरोबाव होननानै दानि जुगाव खामायनानै जानो बयहाबो हायो दा हिनजावबाबो हायो हौवाबाबो हायो नाथाय बेबायदि साननानैनो हिनजावफ्रा दा खारो आरो खायफा हिनजावफोराबो खामानि मावनानै जानो हायो हौवाफ्राबो खामानि मावनानै जानो हायो होननानै खारोनो हिनजावफोरा खामानि मावनानै जानो होननानै खारा मादै हिनजावफोरा माबा माबि बिजनेससो खालामो बिनि थाखायसो खारो जेरै दा आङो बुंथ'ला र' बेखौ भिडिअखौ नायबाव थास गेलेनानै हरफा सानफा फैला हिनजावा मोनजादों ना मोनलोंदों हरावहाय बिसि फिसायजों ज' जिरायनानैहाय ओंखाम जालायनाय गैला हरफा सोरबा थास गेलेनोसै आरो सोरबा जौ लोंसै जौ लोंनानैहाय सिख्लाफोर लाबाबायनोसै बेरायबायनोसै हिनजावखौ खेल लाला होद नोंथाङा थार बाथ्राखौ बुंबायलै खिन्थु सिख्लाफोर लानानै बेरायबायनोसै जेरै नोंबो मोनसे समाव जादोंमोन ना मालाय हिनजाव गोनांखा हौवाजों लोंनानै बामखांजानानै बिसिनायाव फुथुहैनाय हिनजावनि दिमागावहाय दस्रा साननानै हौवाखौ गारो आरोना नाथाय हौवाफोरनाव बिराद गोरोन्थि दं दै हौवाफोर नाथाय हौवाफोर नोंसोरनाव बिराद दाय दंनो बेखौ अननांगौबो आरो गावनि हिनजावखौ गारनानै बेजों थांनांगौबो आरो बेजोंनो उल्था हौवाफोरखौसो दाय होबावबाय हौवाफोरखौसो बिराद गोरोन्थि दाय दङ होननानै बुंबावबाय एसेबां गोबाव अबाव थाखुमाना थानाय आं बिसोरसो दा नांगौ नोंथांमोनखौ एसेबां गियान गोनां गाव गावनि खिथुनि खिखौ एरख'ग्रो सिगां बिनि उनाव मालायनि खिथुनि खिखौ एरख'इबानो जाबाय बिदि गियान होग्रा मानसिफोरखौ आं नुदों साफा सानै ओंखारबोहांगासिनो गाव गावनि खिथुनि खिखौ नुवालासिनो मालायनि खिथुनि खिखौसो एरख'नो नागिरगासिनो दंबावो नायबाव आरोबाव ओमफ्राय दा बे हिनजावा एसे थांबानो हौवाया फानलाबायो बे हिनजावा बेबायदि होननानैहाय ओमफ्राय बेखौनो मानसिया मोनथियै गुदि खिथा मोनथियालासिनो बेबायदिनो हिनजावखौसो दाय होनसै आरो खायफा हिनजावफ्राबो दं आयौ दासो थिग जादों नोङो खायफा हिनजावफ्राबो दं होननानै जेरै गावनि गोरोन्थिखौ दासो नोङो स्वीकार खालामनानै लादों दाना आरो खायफा माबा हिनजावफोराबो दाय दंनो हौवाफोरखौ दहाय दाय दं होनबाय दायो आरो हिनजावफोरनि दायखौबो गोरोन्थिखौबो इयो बुजिना नुबाय मानो होनबा हिनजावफोराबो गावनि हौवा गथ' गथायखौ गारनानै फैसा नुबानो फैसानि खिथु उन खारफायोना जेरै बिनि थाखायनो बिथाङा मोदोमाव नांदों बमा दुम थाम बमा गावदों दिनै आयौ उन्दुनो हागोन नालै दा हरावखि उन्दुनो हागोन आङो एकदमबारे बमा दुम नै इथिं गावलायबाय आरो
दुम दुम दाम दाम नोंथांमोना भिडिअआव माबायदि खोनादोंथाय एकदमबारे बेकग्राउन्डखौ गाज्रि खोनादों नामाथाय इगनर खालामबानो जाबाय आरो ना दिवालीनि दिन होननानै इगनर खालाम गोसोखौ एसे साफा खालामबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय ओंखायनो गुदि खिथा मोनथियालासिनो मालायखौ बुंनायाबो मोजां नङा मोनथिबायना ओंखायनो खिन्थु आङो गुदि खिथाखौ मिथियालासिनोबो आंखौ जुदि सोरबा एदावोबा ना आं गुदि खिथा सेस बरनजोबखायो डेन्जारसो आङो एसे आलदासो मानसियानो नोंथांमोनाथ' आंनि गुदि खिथा जेबो मिथिया ओमफ्राय आंखौ एदावना लायो सिरि थागोन होननानै ओमफ्राय खिन्थु सोरबा आंखौ एदावोबा ना बिनि गुदि खिथा सेस बरनजोबगोन आं सोरबा सोरबा जुदि आंखौ एदावनो गोसो दंबावोबा सिरि थाखा दा एदावखा डेन्जार बुस्थुसो आङो बिदिसो गुदि खिथा मोनथियालासिनो मालायखौ बुंनायाबो मोजां नङा मोनथिबायना ओंखायनो बुंनो रोंबा बुं बुंनो रोङाबा दा बुंखा बुंनो रोंबा बुं बुंनो रोङाबा दा बुंखा थर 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 कम्पिटिं दै आंना बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादों नामाथाय दा आंखौबो बोरैबा सौला जोबफैगोनसो दां बिनि थाखायनो आंबो थुर थुर गिदों बुंनाय रोङाबाबो जोंलाय बुंनो नाजागोन आरो ना सोलोंगोन जोङो बुङालासिनो जों सिरि थाया जोंबो बुंगोन गोरोन्थि नुबा आरो सिख्ला मानसिफ्रा जों सिख्लाखासो जों बयखौबो बुंनो हायो बेबायदि सानो नाथाय जेब्ला हाबा जागोन ना अब्लासो बुजिगोन माबायदि संसाराव फिसायनि अननाय मोनाबा माबायदि जागोन उनावसो बुजिगोन आरोना सिख्ला मानसिफ्रा जाना मोनला दा बुंखानो हाबा जाबासो बुजिगोननो आयौ माबायदि जागोनलै बै समावबा गिलायलांबायसो आं दानिफ्रायनो सिख्लाफोर हाबा जानांला गोसोथोनायफोर दंबा ब्रेकआप खाम हाबा जानाङा फ्रि थादो आरो बिथाङा होनबावदों सिख्लाफोर फिसायनि अननाय मोनाबा उनावसो बुजिगोन आरोना माबायदि जागोन होमबा फिसायफोरा जुदि अनाबा बै हाबा जाखानाय खायफा हिन्जावफोरा फिसायफोरजों मानो थालागासिनो हो आं साननानै मोनाखै दै खारजोबदो हाबा जानाय हिन्जावफोर हौवाफोरखौ गारि जाय जाया अनाखै खारजोबदो थ' लोगोफोर आं भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायदों दै नोंथांमोना गाज्रि दामोन भिडिअखौ नायनानै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो इउटुब चेनेलाव गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो फेसबुक पेजाव गोदान नायदोंबा पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन लोगोफोर बाय बाय